हालदै हालदैया जोंनि सानफ्रोमबोनि जाग्रा आदारनि गेजेराव मोनसे। जों सानफ्रोमबो हालदैखौ ओंख्रियाव होना जायो आरो खायफा सुबुंफ्रा हालदैखौ गोथाङै देनानैबो जानो मोजां मोनो। लोगोसे हालदैया जोंनि बिगुरनि थाखायबो जोबोद मोजां। बेनिखायनो हालदैखौ गोबां बिउटि प्रडाक्ट्सफ्राव बाहायनायखौ जों नुनो मोनो। हालदैखौ मोननै रोखोमाव बाहायो, जेरै मोनसेया हालदैखौ दैजों रुना फोराननानै गुन्दै खालामनाय आरो गुबुन मोनसेया जाबाय गोथाङै देना जानाय। नाथाय नोंथाङा मिथिगौना गोथां हालदैया देहानि थाखाय मा मुलाम्फा होयो? गोथां हालदैयाव गोबां सावस्रि मुलाम्फा दं। गोथां हालदैयाव मोननाय भिटामिन सि, भिटामिन इ, भिटामिन बि कमप्लेक्स, एन्टिअक्सिडेन्ट, प्रटिन, केलसियाम, पटासियाम, मेग्नेसियाम, आयरन, फस्फरास आरो जिंकआ देहानि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। गोथां हालदैया देहानि उदैखौबो गोबां बिबाङाव गोग्गो लाखिनायाव मदद होयो। लोगोसे देहानि बुनाय बेमारखौबो बाङाइ खालामो आरो अस्टिय'आर्थ्राइटिस सानायखौबो सामलायो। हालदैयाव थानाय एन्टिअक्सिडेन्टआ बिखानि बेमार आरो डायबेटिक कार्डिय'भास्कुलारखौ होबथायो। लोगोसे हालदैया मेलेमारि सावस्रिखौ बांहोयो। बेनि अनगायैबो हालदैया कलेस्टेरल, ब्लाड सुगार आरो केन्सार बेमार जानायनिफ्रायबो गोजानाव लाखियो।